Jemsa? Oh. So, hello friends, welcome back to my channel by the Mia Abe. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय श'आ आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थायो बेनि थाखाय आं नैबे समाव खावलायनाय जाबाय स' भिडिअआ जाहैबाय बिराद माने इन्टारेस्टिं सासे मानसिखौ माने जावदोंमोन आरो खिन्थु जावनाय लोगो लोगो ओरैबायदि बिथाङाबो माने नैबे समाव गोख्रों रावजों माने रिप्लाइ होदों बेखौ आं नोंथांमोननो नैबे समावहाय आङो दिन्थिनो नागिरदों नायलांबानो जाबाय बिथाङा सोर आङो देखायलांगोन नैबे समावहाय स' नोंथांमोना मिथिखागौ जे मालायखौ जावोब्ला गावहाबो उल्था जावफिनजायो मोजाङा थायोब्ला गाज्रिया थाखायो होननाय बायदि थिग बेबायदिनो नैबे समावहाय बिथां एक्टर जेम्स बिथाङा सनिया कुइन बिथांखौ माने एसे गाज्रियै माने सोंखारिदोंमोन खिन्थु सनिया कुइना नैबे समावहाय ओरैबायदि गोख्रों माने रिप्लाइ होफिनदों आरो जेम्सखौ सनिया कुइनजों गावनि बयफ्रेन्डजों हाबा जादों बेनि उन्दै गथ' फिसाया जाय बै सासे हौवानि गथ'मोन दिनै बे गथ'आ जेबो बुजि मोना जेबो मिथिया गावनि सिगांनि बिफाया सोर बेखौबो बे जेबो मिथिनाय नङा मोनालै आदा जेम्स बेबायदि मालायखौ इसेबां माने सोंखारिलाबायनो नोंहाबोथ' हाबा जायाखैना नोंखौ नोंनि लाइफआबो जुदि बोरैबा जुदि बेबायदि स्पइल जानानै जुदि नोंथाङाबो जुदि गोदान जुदि हाबा लाफिननांगौ गोनां जायोब्ला नोंथांखौबोथ' गोबां मानसिया सोंखारिगोन मोनालै आदा मोना बेबायदि सोंखारिनाङा मालायनि लाइफ मालाय बेहा आगोलनि हासबेन्डजों बिथाङा अलरेडि डाइभर्स जाखाबाय दा नैबे समावहाय गोदान संसार जाफिननो थाखाय फिन बर' हौवाखौनो बिथाङा नैबे समावहाय सेलेक्ट खालामनानै लादों गोजोनै आलो खुसियै माने रायजो जालांथों नोंथाङा बेबायदिसो बोर होनांगौमोन स' लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना नैबे समावहाय आङो सनिया कुइन आब'आ जेम्स आदाखौ माबायदि सोंखारिदों माबायदि रिप्लाइ होदों नोंथांमोना नायलांदो फारि फारि आं देखायलांनि नोंथांमोननो गाव लायोमोनबा गाव अनगौमोन आंनि फिसाखौ बेथ' माबायदि खालामगौमोनथाय एटलिस्ट नोंथ' इसिबां अनो गावनि फिसाखौ नों इसिबां अनो गावथ' गाहा बिदि खोमा गावथ' बेबायदि मानसियाथ' अननो रोंखाया आं मिथिखायो नोंबायदियाथ' अननो रोंखानाय नंखाया बेबायदि सोरबा आं बायदिनि सिटुवेसनाव जायोबा नोंथ' अननाय नङामोन आंनिबा हौवा गथ'खौनो बुलाबायगौसो मोनदां आंनिबा गाव बिदिखायनो मालायखौ बिदि सानदों बियो अभियासलि माथो होनो बिदिखौनो होननांगोन ना जेम्स एसेबां नोंहा नेगेटिभ सानो नालाय नों नेगेटिभ मानसि नालाय अभियासलि नों नेगेटिभ सानखागोन हत्तुसे दे आङो नामखौनो आङो बिनि कन्टेन्टखौनो नायनो बायो एक्चुवेलि जेब्लायबो टपिक लाबोयो मालायखौ लाबोयो अभियासलि सोर जेम्स अभियासलि जेम्स नोंहा मा कन्टेन्ट गैया नामा आंनि फिसाया मा सानदों सानाखै नोंनि मा नोंहा मा प्रब्लेम जादों नों आंखौ जाहोनांदों ना आंखौ लोंहोनांदों ना मा जाखादों नोंहा जेनेबा ओरैबायदि दुखु मोनदों नों बहुत दुखु मोनदों नों गाव गावनि आखलखौ बावदों नामा मालायखौ ओरैबायदि शिक्षा होग्रा जेनेबा बिराद मोजां मानसिसो होननो थाङोबा नोंनाबो बहुत पासनि माबा माबि दंथ' आं खोनानाय दङ बिराद गाज्रि रेकर्ड पास्टआव आरोना आंबो होननो हायो आंनाव खुगा दं नोंनावल' खुगा दं साननानै नों जाला माला मालायनि लाइफनि बारै दाहोन मिथिबाय आंनि कन्टेन्टखौथ' मानो लाबाय आंनिखौथ' दा लाबो नोङो मिथिबाय इउ डन्ट हेभ द राइट्स टु ब्रिं माइ नेम इन इउर माउथ मिथिबाय गाव गावखौ सानग्रो एसे गाव गावखौ सानग्रो मालायखौ होननायनि सिगां कन्टेन्टआनो गैथारा नालाय माखौथो गथ' मालाय गथ' गेलेनायखौबा गाहाबा मा नांजाखो जेनेबा बे बुंदों उन्दै मानसिया बुजिया देरबा बिराद दुखु मोनगौमोन जेब्ला मा जेनेबा नोंनि आंनि फोरबोरिसानो ओरैबायदि होखागोन आं गथ'खौ जे गथ'आ अभियासलि बुजिगोन बे बुजिखागोन बिमाया गावनि माबाखौ हासबेन्डखौ मानो गारदों होननानै बेखौ बुजिखागोन अभियासलि देनां देरबा बांसिनसो बुजिबावगौमोन स' कन्डिसनानो आंना बिदि जाबायबा आंनि कन्डिसनानो बिदिबा अभियासलि गथ'नि फिउचारनि थाखायसो आङो एगेन आङो रिमेरेज खालामदों नोङो मालायनि फिउचारखौ सानो ना मायो नोंनि मालायनि इसिबां नोंहा खर'आव इसिबां सोनांगौ खोथा गैया नोंहा मिथिबाय जेम्स होननो हादों साननानै होनगोन जाला माला होनगोन बा जे मानसि आंखौ बखिग्रामोन जे मानसि आंखौ बखिग्रा दा आंनि फेमिलिखौ बिराद टेनसन जादों आंखौ जे मानसिया बखिबाय थायो कन्टेन्ट गैयाग्रा
अरे यार नोंनि कन्टेन्ट लाबोना माबाफोर कन्टेन्ट लाबो why you are always मालायनि लाइफआव थांनानै मालायनि कन्टेन्टखौ नोङो खावै माबा माबि जाज खालामनो मोजां मोनो जेब्लाबो जाज खालामनो मोजां मोनो why because of views मोजांथ' होनखाया मोजां होननो सानो थाङै थुङै गाज्रियावनो फैयो मोजां होननो सानफ्लायो थाङै थुङै गाज्रियाव फैयो इसेबां आंनि लाइफनि बारै नोंहा साननांगौ दरखार गैया बे आंनि लाइफसो आं मिन्थिगौ आंनि लाइफ आंनि गथ'खौ आं मारै नायनांगौ आंनि हासबेन्डखौ आं मारै नायनांगौ आं मिन्थिगौ मिन्थिबाय नोंनियाबो लाइफआ पारफेक्ट नङा नोंनाबो लाइफआव बहुत प्रब्लेम जाखांबाय नोंनि लाइफनि बारैबो रावबो होना आंबो होना नोंनाबो लाइफआव प्रब्लेम जाबाय एसेबां होनो थाङोबा गाव दै बायदि पबित्र जागोन मालायखौ जाज खालामनायनि सिगां मिन्थिबाय मा होनबावनो अ माय गड ओरैबायदि जेनेबा आङो बिराद गिदिर पाप मावदों नामा सोरबा गथ' गोनां मानसिया गथ' गिदिरखा मानसिया हासबेन्डखौ गारोबा वाइफखौ गारोबा हाबा लाफिना नामा आंल' लादों नामा जेनेबा माखौ दुखु मोननांगौ आजिखालिनि गथ'फ्रा बयबो बुजिखायो सनिया कुइन आब'निसिम आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंथाङा नोंथांनि जि थांखि बे थांखियाव आवगायलांबाय था सोरबाया नोंथांखौ सोंखारिगोन सोरबाया नोंथांखौ माबा माबि बदनाम होनो नाजागोन थेवबो नोंथाङा रावनिबो खोथाखौ केयार खालामनाङा गाव हारसिङै जाहाथे सोलिलाङो बिनि थाखाय आं नैबे समावहाय सनिया कुइन आब'खौ खावलायनाय जादों